हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे जोबोद मोजां गोनांथार खौरां एबा जोबोद मोजां खौरां नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होफैनो नागिरदों। दा बेयाव नोंथांमोना थाम्बनेलाव नुखाबाय जानो हागौ आसाम सरकारनिफ्राय 22,000 फरायसुलिया स्कुटि मोनसिगोन। दा बेयाव सोर मोनगोन, माब्ला मोनगोन, माब्रै मोनगोन बा बेसेबां मोनगोन, बेसेबां दामनि मोनगोन, दा बेफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव डिटेल्सै बाहाय खिथाना होनो नागिरदों। दा फैदो थां दिनै। दा खोथाया जाहैबाय फरायसाफोरनि जोबोद गोजोनथाव खौरां। दा दिनैनि 18 आगस्ट खालि जाय प्रेसमेट एबा जाय खौरांगिरि मेल खुंनाय जादोंमोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि। दा बिथाङा गोबांथार बाथ्राफोर बा गोबांथार खौरां फोसावनायजों लोगोसे नैबे मोनसे गोनां बाथ्राखौ बेयाव फोसावफानाय जादों जे 2020 मायथाइनि हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादाव जायखिजाया स्ट्रिमनि नाथाय एसेकनि आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलजों खुंजानायनि हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजाद फाइनाल एग्जामाव जायफोर फरायसुलिफोराल' गार्ल्सफोराल' मोनगोन, बाव फरायसुलिफोरा फार्स्ट डिभिजन मोननानै पास खालामनो हानाय जादों बिथांमोननि थाखाय स्कुटि होनाय जागोन होनदों। दा फैदो बाहाय मिथिना लादिनि। दा गोबाङानो हौवाफोरा मानो मोना एबा जोंहा मानो मोन्थाय गैया, दा बेबायदि गोबां सोंनाय जानो हागौ। नाथाय नोंथांमोननि थाखाय बे चेनेलाव सोंनाया बे जानाय नङा। सरकारा जिखौ फोसावदों बेखौसो आं बाहाय खिन्थानानै होनाय जादों। बेफोर मोननाय मोनैखौ नोंथांमोना सरकारनि सायावसो होनो नांगोन। मानो होनबा कमेन्टआव गोबाङा सोंहरो नालाय आं बुंनो गोनां जादों। दानिया दा बेखौ फैगौ 15 अक्ट'बरनि गेजेरावहाय होनायनि खोथा होदों। फैगौ 15 अक्ट'बरनि गेजेरावहाय बेखौ राननायनि खोथा होदों। मालाबा सानसे दिन लानानै बेखौ रानगोन आरो बेनिफ्राय स्कुटिनि बेसेना 52निफ्राय 55 रोजानि गेजेराव थागोन होनदों। 52 to 55,000नि गेजेरनि बे दामनिखौ होनाय जागोन आरो। दा बेयाव खालि गोदानाव जेखौ मोनो बेखौल' मोननाय जागोन आरो। जेरै बबेबा मोनसे श'रुमनिफ्राय जों गारि बायबा जेखौ मोनबोगोन बेखौल' मोननाय जागोन आरो। नाथाय बाहाय हेलमेटनि खोथा एबा गुबुन गुबुन गारिनि पार्ट्सफोरनि खोथा बेखौ गावबागाव बेक्तिया लानो नांगोन आरो रेजिस्ट्रेसन खालामनानै लानायफ्रा गावबागाव बेक्तिनि जागोन आरो। दा बेनिफ्राय नुनो मोनबावगोन माखासे बाथ्रा जे गोबाङानो गारिखौ मेनटेन खालामनो हाया एबा फाननायनि खोथा सोरबाया गोसोआव सानदों जानो हागौ। नाथाय गारिखौ बोसोरथामनि उनावहायसो फाननो मोननाय जागोन होनदों। जुदि सोरबाया फाननो गोसोब्ला बोसोरथाम थांखांनायनि उनावसो बे गारिखौ फाननो हानाय जागोन होनदों। बेनिफ्राय स्कुटिखौ थावनि आरो इलेक्ट्रनिक मोननै अपसन होनाय जादों। दा बेयावहाय जबरदस्त खालामनानै सरकारा थावनि गारिखौनो होजोबगोन, नाथाय इलेक्ट्रनिक गारिखौनो होजोबगोन बेबायदि होननानै लानाय जायाखै। बाहाय फरायसाफोरनि थाखाय अपसनेल हगारनानै होनाय जादों। राननाया बिथांमोना थावनिखौनो रानगोन, नाथाय सोरबाया जुदि बिनिनि गेजेरावहाय इलेक्ट्रनिक स्कुटि लानो गोसो जादोंबा दा बे इलेक्ट्रिक स्कुटिखौ बिथांमोनहा गावबागावनि चइस हिसाबै बासिहरनो हानाय जागोन आरो बे चइसखौ बिथांमोना गावसोरनि सेबानि अनलाइन जेनाखि पर्टेल वेब बेहाय अपसन दङ, बाव चइस खालामनानै हरनो हानाय जागोन होनदों। दा मोननैल' खालि थावनि लानो ना इलेक्ट्रिक लानो, दा बेखौल' चइस खालामना हरनो हानाय जागोन होनदों। दिनै नङाब्लाबो साननैसोनि गेजेरावहाय बियो गेंगोन होनदों। बे जाहैबाय sebaonline.org अर्थात sebaonline.org बे वेबसाइटआव बियो थागोन होनदों। दा बेवहाय जायफोर फरायसाफोरा पास जादोंमोन फरायसुलिफोरा बेनि थाखाय इलिजिबिलिटि जायफोरा दंजायो बिथांमोनहा नैबे वेबसाइटआव थांनानै बासिना लानो हानाय जासिगोन आरोखि। जुदि गासैबो साफ्रोमहाबो बा नोंथांमोनहा जायफ्रा मोनगोन बिथांमोनहा थावनिखौनो लाजोबगोनबा बाव अपसन थांनांलाया, थावनिया अट'मेटिक रानखागोन। नाथाय सोरबाया इलेक्ट्रनिक लानो लुबैदोंबा बिथाङासो बे चइसआव हाबनानै होब्लानो जाबाय आरो। दा बे हिसाबै बेफोर गासैबो खोथाखौ बिथां सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया फोसावनानै होनाय जादों आरो। दा बेखिनिमोन, एसेनोसै। आसा खालामो जायफोर नोंथांमोनहा हायार सेकेन्डारिसिम मोनहैथ'वाखै, हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जाम जिरायनो मोनाखै, फार्स्ट इयाराव दं, गाहाय थाखोनि क्लासफोराव दङ, नोंथांमोनहा फरायसुलिफोरा गोबां गोसो होबानो जाबाय। बेयो देग्लाय मोनदों खालमासि मोननाय नङा बेबायदि नङा, बेयो फैबाय थानो हागौ आरो बिनिफ्राय साबसिनबो फैनो हागौ। बेनि थाखायनो गोसो होनानै फराय आरो फारसेथिंजाय बयसफोराबो गोसो होनानै फराय, बिथांमोननि थाखायबो माबा मोनसेया थागोन। एसेनोसै, गोजोन्थों।